दिनै बिटिसिनि गोदान सोरखारनि प्रथम एसेम्बलि जथुम्मा जानानै थाङो। बे एसेम्बलियाव साननैनि हाबाफारि लानानै जागोन। दिनै सानसे जाबाय आरो 3 थारिखआव जाबावगोन। मुथते गासै 14टा कुइसन मानगोनां MCLA बिथांमोना गुबुन गुबुन बिफानाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोना कुइसन लाखिदों आरो दिनै 7टा कुइसननि फिननायखौ होनाय जाबाय। लोगो लोगोनो दिनैहाय गोदानै 6 जन MCLA नमिनेटेड MCLA थिसननायनि MCLA हिसाबै बिथांमोनखौ दिनै एसेम्बलिनि स्पिकारा समायखिरा लाहोबाय आरो दिनैहाय दिनैनिफ्राय बिथांमोना MCLAनि मर्यादाखौ मोनबाय आरो बेनि उनाव मोनसे बाजेट साप्लिमेन्टारि बाजेट प्लेस खालामनाय जायो। बे साप्लिमेन्टारि बाजेटखौ जोंनि बिटिसिनि मानिजाथाव चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा प्लेस खालामो आरो बे प्लेस खालामनाय जिथु बाजेट बे बाजेटआव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 क्रर गोदानै देग्लाय बोसोराव खरस खालामनो थाखाय जोङो स्टेटनिफ्राय जों रां मोनबोबाय आरो बे मोनबोनाय रांखौनो खरस खालामनो थाखाय दिनै हाउसआव एप्रुभेल लानानै जोङो खरस खालामनायनि जिथु बाजेट प्लेस बे प्लेसखौ दिनै खालामनाय जाबाय आरो जोंनि गोबाव सम 5 बोसोर जाय फिक्स पे साख्रि मावनानै बेथन मोनाखैमोन बोसोरबा बे बोसोरबा फिक्स पे मावनानै बेथन मोनै बिथांमोननो बेथन होनो थाखाय दिनै जोंनि रेभिनिउ अन सर्स जोंनि बिटिसिनि रेभिनिउ बुथुमनानै मोननाय रांखौ बिथांमोननो दरमाहायाव खरस खालामनो थाखाय दिनै बाजेटआव प्लेस खालामनाय जाबाय आरो बिथांमोना 30 दान थारमाने आराय बोसोरनि दरमाहाखौ बिथांमोना मोननो हासिगोन आरो बिटिसि गभर्नमेन्टआ आगोलाव बुंबोनाय बादि बिथांमोननो बेथन होनाय जासिगोन होननायखौ मावफुंनो थाखाय दिनै बिटिसिआव जोङो प्लेस खालामनाय जाबाय। बिथांमोननो बेथनखौ बिथांमोना बेथनखौ मोननो हासिगोन। दा जोंहा डिपुटि स्पिकार गैयामोन। दा डिपुटि स्पिकारखौबो जोङो बिजेपिनि सासे MCLA बिजितगोरा नार्जारि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिथां MCLAखौ जोङो बिटिसिनि डिपुटि स्पिकार हिसाबै आं निजेै प्रपज खालामदों आरो हाउसआव लोमस्राव दैमारि EM बिथाङा सापर्ट खालामनानै सेकन्ड खालामनानै बिथांखौ दिनैनिफ्राय डिपुटि स्पिकार हिसाबै आनअप'ज्ड आनकन्टेस्ट माने डिपुटि स्पिकार हिसाबै जोङो बासिनानै लानो हाबाय। दा बेखिनि आरो दिनैनि एसेम्बलियाव मुथते 7टा कुइसननि सोंनाय फिननाय जादोंमोन आरो बे सोंनाय फिननायाव मोजाङैनो जोङो गाव गावनि सोंनांगौ मोनथिनांगौखौ जोङो मोनथिलायनानै लानो हाबाय। खुब मोजां एटमस्फियारनि गेजेरजों दिनैनि हाउसआ बारग'लांबाय। जोबथारनायाव जोंनि स्पिकार बिथाङा
ओइ दाख्लै जिथु जोंनि पबित्र जोंनि आयेननि जिथु माने आयेन आफादनि जिथु एसेम्बलि एसेम्बलि बे एसेम्बलियाव माखासे आन्दलनकारि बिथांमोना जेरखम गाग्लोबदों बे गाग्लोबनायखौ निन्दा होनायनि मोनसे प्रस्ताब फैयो आरो बे हाबाफारिया गणतन्त्र माने पार्लियामेन्टारि डेम'क्रेसिनि सायाव आक्रमण जादों आरो बे आक्रमणखौ जोङो निन्दा होयो आरो बे निन्दा होनाय जिथु माने प्रस्ताब बे प्रस्ताबखौ स्पिकार बिथाङा मेडियानि जरिये फोसावगोन आरो बिथांनि जिथुनाखि प्रप'जाल मोनफ्रोमबो दोलोआ हयथ' अप'ज खालामालासै जों बयबो बे प्रस्ताबखौ जोङो एखे राहे बा नुजाफैनाय साफ्रोमबो MCLA बिथांमोना बे प्रस्ताबखौ आनइनिमास आनअप'ज आरो खुनु बिरोधिता खालामालासै दिनै एसेम्बलियाव सापर्ट बा बेखौ पास खालामनानै लानाय जाबाय आरोखि बेखिनि माबायाव बाहाय कुइसन आवार दं आरो जेखौ दिनै बाजेटआव प्लेस खालामबाय बिनि सायाव डिसकासन थागोन आरो बेखौ एप्रुभ खालामनाय जागोन आरो माने भट अफ एकाउन्ट्स लानानै बेखौ पास खालामनाय जागोन 10 थारिखआव बेखिनि बेखौ थाबैनो होनाय जागोन मुथथे जाहाथे BTCनि खामानि मावनायाव जेबो जाहाथे उसुबिदा जाया बयबो बाहागो लानानै जाहाथे खामानि मावनो हायो बेनिखौ नोजोर बोनानै थाबैनो सानै आरो EM होबावनायनि जिथु बाथ्रा बे बाथ्राखौ थाबैनो मावफुंनाय जागोन बे जाहैबाय जोंनि BTCनिनो मानसि बेनि माने एड्रेस दा प्रेजेन्ट जिथु माने गाव जेखौ थायो बे गावनि माबा एड्रेसखौसो होदों आरो बे मानसिया जे कामरुप मेट्र'नि मानसि बे नङा बे जायखिया बेखौ BTCनिनो मानसि जाहैबाय BTCनि मानसिब्लाबो क'क्राझारनिबाबो जेनेबा गुवाहाटियाव थायो बेखिनि बिदि धन्यबाद दे